खुलुमबाय रायजोफोर आं सुंद' मोनसे सल' लाना फैलायबाय आरोखि बे सल'आ जादों गोदो गोदायनि आरोखि ओरैबायदि गोदो दैज्लां बोथोराव गायनाय फुनाय ओरैबायदि समायोमोन ओरै नायहर ओरैबो फालो फालो ओरै नायहर ओरैबो फालो फालो हरै नायहर हरैबो एवदों ओरै नायहर ओरैबो खोथिया बानदों बेफोरबायदि समायोमोन आरो दा खिन्थु बेफोरबायदि गैला ट्रेक्टरजों एवनाय दहम दाहाम एवबाय आलिफोरखौबो खोबावला आरो ना माइ गायनायानो ज' नुयो ना माखौनो ज' नुयो दुब्लियानो समायला आरोखि ओरैबायदि गोदो माइ गायनाय समाव सोरनिबा बाथा होनायखौ नायनो नामा ना बोननाय नायनो नामा बाथा होनाया जाबाय गोदो बाथाखौ माजों होयोमोन बथ्ला होननाय बिफां दंमोन आरोखि बे बथ्लाखौ हास'नानै माने बोरसि खानानै दान होयोमोन आरो बेफोरबायदि ना बोननायखौबो नुला आरोखि बेबायदि ना बाथा होनानै फाबुवा ना खुसिया सिंगि मागुर खावै बेफोरबायदि अनेक ना माने मोनोमोन आरोखि दा बेफोरखौबो नुला ओरैबायदि गोदोनि दैज्लाङा बेसे समायनामोन खदाल बाननानै फैनाय खोथिया बाननानै फैनाय गायनाय हौवा हिन्जाव खोथिया फुनाय दुब्लिफ्रानो ओरैबायदि समायना गोमजोबोमोन आरो दा बोरो बेफोरखौ नुनो मोनला आरोखि ओरैबायदि दाहोनाफ्राबो बादा बादिमोन आलि खोनायफ्रा नों आं बेसेबां हायो आं बेसेबां हायो ओरैबायदिमोन ओमफ्राय रुवाथि दाहोनाफ्रा ओरैबायदि रायलायलायोमोन माने बे दुब्लियावनो माने बिसिना खोथिया फुनायाव माने हाब्रु सारलायनाय ओरैबायदि मोजांमोन आरोखि जेला माहाजोना माने साहा हैनो थांबाय बे साहा हैनो थांबा थारमाने होमब्लाना एसे आराम थाफ्लानोसै आरो जेला माहाजोना साहा होनानै फैखांबाय दाहोना रुवाथि जंखायलायसै आरो ओरैबायदि समायनामोन दा बेफोर बोथोरखौ नुला माइ गायनाय फुनायानो गोमला आरोखि एकदम ट्रेक्टरजों एवबाय सानसेनो दहम दाहाम गायबाय दाना हनै ट्रेक्टरजों एवनाया सोरनाबा आलिखौनो खोबावला आरोखि बेबायदि अबस्था जाबाय गोदो हाबाब गायै माइ गायै दाहोना रुवाथिया जेला गनोसै होमब्ला एखेबारे बिदाय होनोसै माहाजोना जायखौ मोजां मोनबाय बेखौ लाखिनोसै जायखौ मोजां मोना बेखौ हगार हरसै बेबायदि जायोमोन आरोखि गैला गोदोनि दिनफ्रा ओरैबायदि समायनामोन गोदो माइ गायनाया जाहैबाय खासिया गायोमोन खासियाखौनो दा गायला खासिया जाहैबाय मा खोथिया फोबाय खोथिया फोनानै खासिया गायबाय खासिया गायनानै आरो फुफिनबावबाय फुनानै बेखौनो गायफिनबावबाय ओरैबायदि मोजां माइ जायोमोन आरो बेफोर जाबाय दहलायाव गायोमोन सावोनाव गायोमोन आरोखि बेफोरबायदि खासियाखौ आरामनो गिलु बालु समायनामोन दा बेफोरखौ नुनो मोनला ओरै फासि सानाय ओरै ना सारनाय ओरै बोरसि बोननाय ओरै बाथा होनाय ओरै खखा सानाय हाबाब इसे नायनोमोन दा बोरै जेबो नुला आरोखि दा नाखौनो नुनायसो नंला बबाव बारलि थायो बबाव रौ थायो बबाव साल थायो बबाव सुल थायो बेफोरबायदि नाखौनो नुनाय नंला आरोखि ओरै माने ना जेला दैबाना जायोमोन होमबा ना एखेबारे सारनायफ्रा ओरैबायदि ना मोनोमोन नै बालि नै मागुर नै सिंगि ओरैबायदि दंमोन आरोखि गोदो मा होनो फाबुवा ना होननाय दंमोन ओमफ्राय खावै ना होननाय दंमोन थथा गिदिर दंमोन आरोखि ओरैबायदि ना मोनोमोन दा बेफोर गैला दा एखेबारे जोबलांबाय नुनो मोनला आरोखि गोदो अरनबारि हाग्राफ्राव माने नाथुरफोरखौ मा खालामोमोन एखेबारे ओरै हाग्रा दाननानै बजा खानानै माने सोमनानै दोनोब्लानो एखेबारे नाथुरा अखानायै बोखांदो बोथैसेनि बारा मोनोमोन आरोखि सेरनै गाहाम सेरथाम गाहाम माने गाखोयोमोन आरोखि गैला दा बेफोरबायदिखौ नुला ओरैबायदि दाहोना रुवाथि हगारनाय समाव जि गाबगुलायोमोन हाबाब बोरै थांबावनो माहाजोनखौ मोजां मोनबाथाय थांनोनो बायोमोन
आरो माहाजोनाबो रुवाथि मोजां दाहोना मोजां मोनब्ला हगारनोनो बायोमोन बेफोरबायदिमोन आरो दा नुला सिलाबाना नुला खासिबाना नुला फाथो सिखावबाना नुला जेबो दैबानायानो गैला आरोखि सिं साखोरानो गैला ना ओंखारनाय बाना ना ओंखारनाय दिन दुर्गा फुजाबा नाया सिन्दुर फुनोमोन ना फिथिख्रिया ओरै सेर एखेबारे मा होनो सिन्दुर फुननानै ओंखारोमोन फालो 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 हाबाब ना बेसे समायना माथावरिफ्रानो समायोमोन जाम्फै बान्दोआनो समायोमोन दा गैला हाथायफ्राव ना लकेलखौनो मोनजानो नागिरला दानि गथ'फ्रा नाखौनो सिनायनाय नंलाथ' आरो अबे ना सुल अबे साल अबे फाबुआ अबे खावै अबे थथा बेखौनो बुंनो रोंनाय नंला नालाय ना बिदिल' आरोखि बाजाराव बायना लाबोब्ला नानि नामखौनो मोनथिला अबेया नाया मा नाम बेफोरखौनो मोनथिला आरोखि ओरैबायदि अबस्था जाबाय बे जुगा नोंगौ रायजोफोर नोंथांमोना हयथ' नङा साननो हागोन गोदोनि सैथोनि दिनाव नाफ्रा माबायदि ना दंमोन नायथ्र' हायै ना दंमोन ओरैनो मोनलाबायोमोन दै देरबा एखेबारे सिथ्लामानिबो फैयोमोन खांख्राइफ्रालाय खांख्राइ जामानि जानोना आलारि खांख्राइ जानो ओरैबायदि खांख्राइ मोनोमोन दा बेफोर खांख्राइखौबो मोननो थांला आरो रायजोफोर मा खालामनो जुगा जुग सोलायलांबायना माने मोननो थांला आरोखि बे आगोल दिननि जिनिसफोरखौ बहा मोनबावनो गैया मोननो थांला आरोखि दा बेखायनो जों सानबाय थायो आरोखि गोदोनि दिना बहा थांखो ओरैबायदि सेन बाननानै थांनाय ओरैबायदि खखा बाननानै थांनाय ओरैबायदि माने एखेबारे जे लानानै थांनाय फारि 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 नुयोमोन हाबाब सयथिबो बेसे नायनो बेसे मानो दा गैला बेफोरबायदि माइ गायनाय फुनायानो गोमला दैबानाबो गैला मा खालामनो सिन्था खालामनानै नायनांगौ जाबाय आरोखि दा गैला हनै एखेबारे थाबायनांगौमोन गोदो बाजार जानांगौबा गोदो बथलखौ एखेबारे माबा थाव लायनांगौब्ला बथलखौ गोदोनाव खानानैसो ख्रिं ख्रिं बानलाङोमोन बेफोरबायदिमोन आरोखि दा बे सैथो दिना गैला दा दानि गथ'फ्रा होननाय नंला दानि गथ'फ्रा नंखायसो बियो ओरै सानगोन खिन्थुनि गोदोनि दिना बे सैथोथारमोन फाथो सिखाव बानायाव फाथो लाङोमोन खासि बानायाव खासि बिबार बारोमोन बैसाग जेराव दैबाना ना जावरियोमोन ना ओंखारोमोन देनानै मोनोमोन सुनानै मोनोमोन गोदो जं दंमोन जंजों सुयोमोन दा मोननो थांला मा खालामनो गैला गोदोनि दिनखौ जों रायखांबालाय बहा मोनबावनो नंगौ दानि गथ'फ्रा जोंखौ फोथायनाय नंला बे नाखौ नंगौना नङा दंमोन ना गैयामोन ओरैसो सानगोन आरोखि नै बोरसि बोननानै हाल्था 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 सुनानै बानबोयोमोन रंजाबोयोमोन बेबायदि आरोखि आरो गोदोनि ओंख्रिफोरखौथ' नोंसोरो माने हाथायनि बायनाय मैगंफोरानो गैयामोन एखेबारे मा होनना बुङो गोदो नोङो अनला ओंख्रि आरो अनला इंखुर बेफोरबायदिनो सङोमोन जायोमोन आरोखि बिराद मोजांमोन गोदो नाथाय बे दिना गैला दा नंखायसो सानसिगोन आरोखि मा खालामनो ओरैबायदि समायनामोन गोदोनि दिना गोदोलांबाय दानि दिना दा हनै बायदि रोखोम सोरजिलांबाय खुनु हमनो हाला बुंनो हाला आरोखि हाबाब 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 हनै माथो माइ गायनाय फुनायानो गोमलाबो साइसबो नुला अबेबा सोरनिया हालेवनाय ट्रेक्टर हालेवनायखौ नायदो आलिखौ खोलानै एवबाय नै गायबाय ओरैबायदि आरोखि मा खालामनो दानि जुगा दानि बिदिनोसै बेफोरखौ बुंनानै मा मोनबावनो दा बेखौनो जों गोसोखाङो आरोखि गोदो दाना रुवाथि थालायनाय समाव बेसेबांबा रंजायोमोन बाजायोमोन गायोमोन हर ससेयावनो हाल होलाङोमोन हरनि 1टा 1:30बानो माइहुङाव मोसौ हगारनांगौमोन अखा नायसि अखाफोर दानस्रांबाथ' अखाफोर दङब्ला सोरांनायजों दब्लायथाम गाहाम हानाय जायोमोन दाथ' हनै मोसौबो गैलाय लांलासो बेबायदि जाबाय आरोखि मा खालामबावनो जुगानो बिदिनो थोनबाय जेला मा खालामबावनो दानि गथ'फ्रा हयबो होननाय नंला आरो गयबो गायनाय नंला आरोखि बेफोरबायदि जालांबाय मा खालामनो दैबानाबो नुला खासिबानाबो नुला फाथो सिखाव बानाबो नुला सिला बानाबो नुला गैला रायजोफोर दा बेखौ नंखाय नंगोन नोंथांमोना
दा बेखायनो आङो गोदोनि दिनखौ गोसोखांनानै बे कन्टेन्टखौ बानायदों। नोंथांमोना जुदि नंगौ सानोब्ला नायनो हागोन आरो नंगौ सानोब्ला नंगौ साननो हागोन। नङा सानबा नङा सानबाय, माथो खालामबावनो, गोदोनि जुगा गोदो थांबाय हिसाबै आं बेखौनो गोसोखांनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। गोजोन्थों, गोरोन्थिबा निमाहा रायजोफोर।